guys, welcome to my Speak Crazy YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि Speak Crazy YouTube channel आव बरायनाय थाबाय। हे लोगोफोर, काइनमास्टार थाम्बनेलखौ माबायदि बानायनाय जायो बेनि बागै फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। काइनमास्टारावहाय जोबोद सहज, जेबो गोरा नङा। जोबोद मोनसे इजि अपसन दङ बेवहाय नोंथांमोना थाम्बनेल बानायनो थाखाय। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो, थाम्बनेलखौ गोरलै राहायै काइनमास्टार एप्सआव माबायदि खालामनाय जायो। लोगोफोर भिडिअखौ एसे स्पिडै दिन्थिनाय जादों, मानोना स्ल'लि दिन्थियोब्ला टाइमा जोबोद लं जायो, नोंथांमोना नायनो बरिं मोनगोन, बेनि थाखायनो आं एसे स्पिडै दिन्थिनाय जादों। स' लोगोफोर, दायो नोंथांमोना स्क्रिनावहाय नुनो मोनदों काइनमास्टारनि लग', इउटिउबनि लग' आरो साबस्क्राइबनि लग'। नोंथांमोना बेफोरखौ माबायदि खालामनाय जायो बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय लिंक मोनगोन, नोंथांमोना थांनानै चेक खालामनानै नायहैथां। आरो लोगोसेनो नोंथांमोना स्क्रिनावहाय नुगासिनो दङ बेल रिंबाय थानाय नुदों नोंथांमोना साबस्क्राइब बाटननि, बेखौ माबायदिहाय भिडिअआव एड खालामनाय जायो बे भिडिअनि डिसक्रिपसनावनो लिंकखौ मोनगोन, नोंथांमोना चेक खालामनानै ला आरो मोजाङै सोलोंनानै ला। लोगोफोर, दायो थाम्बनेल बानायनायाहाय जाबाय। नोंथांमोना लेफ्ट साइडखै मोनसे अपसन नुनो मोनगोन, नोंथांमोननो मार्क खालामना दिन्थिगोन आङो, नोंथांमोना नायनानै ला। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना लेफ्ट साइडखै मोनसे अपसन दङ, बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनथाम अपसन दङ, बेनिनो केपचार एन्ड सेभ होनना बुंनाय मोनसे अपसनावहाय क्लिक खालामनांगोन, अब्लानो नोंथांनि थाम्बनेलाहाय सेभ जागोन। नोंथाङा दायो बेखौ सेभ
बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेखौ फाइलाव थांनानै नायदो सेभ जादोंना जायाखै। स' लोगोफोर बिदिनो काइन मास्टारावहाय गुबुन मोनसे स्टेपजों थाम्बनेलखौ बानायनो हायो।